Hi guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासैबो खुलुमहरनाय जाग्रोबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन आरो आदा बाजै आंनि दार्लिं लोगो नोंथांमोन. So दिनै मानि सायाव भिडिअ जागोन बेखौ नायबाथाय मिथिसिगोन. होमबाबो बुंनानै होनोसै जोंनि गामियाव रंजालि बैसागु माने बैसागुआव गासैबो गामियाव बेबायदि रंजालि बैसागु फाथियो बेबायदि प्रग्राम लानाय जायो. So बेयाव जोंनि गामियाव दिनैनिफ्राय जागायबाय आरोना. दिनै फार्स्ट इनफाय गाबोनो जोबथा जायगोन बे दिनै फार्स्टआव गिबियाव माने गिबिसिनाव मा खेला फाथिगोन बिसोरखौ आं देखायनो नाजागोन हानायालासे आंनि भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनो बिसोर नायलांबाय थादो. बेनिफ्राय जोंनि गामियाव मा खेला होगोन मा खालामगोन स' हानायालासे देखायलांबाय थानोसै. स' नायलांबाय थादो नङा होमबा रावबो स्किप खालामनो दाथां जोबथारासै नायखा नङा होमबा आरो दानि नायनाङा फुल नायखा होननाय बायदि. थ' चलो मा खेला फाथियो नायहैनोसै. स' गाइस थांगासिनो दायो जोङो फिल्डनि फारसे दावखोथो. बे आंजों दोङो गामिनिनो सेंग्रा कमिटिनि आफादगिरि दा. दायो जों थांनोसै मा खेला फाथिगोन बेखौथ' बिराद लेट जाबाय आरोना. आयदा गेलेमु गेलेनाय बे हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै जों गेलेग्रा फोथाराव ज' जाफैदों. सिगाङाव रायजो राजा नोंथांमोन जोंनि गेलेग्रा फोथारखौ साखोन सिखोन खालामनानै जाय सरकारा होबाय बिथांमोननिसिम दिनै आं गिबियावनो गोदान बोसोरनि हामग्लायनायखौ बावहरनानै बिथां बिबानगिरिफोरा जा गेलेग्रा फोथारखौ. थ' गाइस फाइनालि मा होनना बुंगोन बेखौ रेडि जासिगोन आरोना. रेडिथ' जाखायाखैमोननो दासो माने जागायसिगोन. स' नायनो हागोन बिथांमोनाबो बुंबाय थादों. थ' बिदिया स्टार्ट खालामसिगोन. सायावसो जिरायना दङ नै खासिखौ खारनो बै उथि मानसिफोरा बिथाङा सान्दुं एसे खस्थ' खालामदों बिथांनि थाखाय मोनसे साबायखर बावहरनाय जायो आरोना. बिसोरनि फाखरनि आरोना फाखरनो लोगोफोर बिराद धामाका मेंदों आरोना सान्दुंबो गोसा नालाय नायनो हागोन मानसिफोरा बिराद ज' जानानै दङ. आंखौबोथ' रानिं खालामनो होदोंमोन स' इमान रानिं खालामनो गोसो गैया आरोना बिनि थाखाय खारासै आङो. थ' दायो खारसिगोन बेबायदिनो खेलाखौ सोलिसिगोन दिनै सानसेया बेबायदिनो. Muni beni dah. Oi, kasih muni beni kon. Mana aja? Aceh mana ini aku?
Sorry sing. Oरैबायदि डेन्जार गिथावना नुवाखै इमान बोदोब गोदोर नोंथाङा गेजेराव मा होनदों एसे बुंनो होदो नै बेखौ नायग्रा बिथाङा माने जेनेबा मा खालामगोन आरो गिदिं दासबाय दं नंमारगौ स' गाइस फाइनालि बे फिल्डआव जोब्बाय मानो होनना बुङोब्ला गोबां सान्दुं गोसा आरोना बिनि थाखाय माने इयाव फोजोबनो गोनां जाबाय थ' दायो डाइरेक्ट गामिनि माबायाव थांनोसै मा होनगोन बेखौ थानसालियाव मा गेम होगासिनो माबाया थालिरफां लाना फैबाय बेयाव गाखोनाय फैसा दङ नै गोजौआव दासो जोंनिया दासो ताग्ला फैदो जा बर' हारिनि लागा 500 बरिया dah ingrang laga oi narna gya dah ingrang ka kena gitu oi aling chao liya gila dia Sebidang akan terakhir latarkan pas sudah ke? Gedir berayasi ba? Hayasi ba? Nih. Lesan sih baik nak main, tapi oklay pun ini. Sekai ada, sekai gaya bela bagrumba musana ya. Aku lihat apa tu ledeng mekai. मेथाइखौ जों रोजाबो मेथाइखौ बैसागुबो रोजाबो मेथाइखौ आंनि मुङा मुस्लिमा दमन्ति बर' आंनि खाफालाव गोलैदों सिजौआ बाथौआरिफोरनि मोनसे नेरसोन सिजौखौ जोङो गंफ्रोमबो बर' न'खराव न'खर सिजौ दंफांखौ गायो ट्रेक्टरजों हालेवो ट्रेक्टरजों बायदिसिना लांलाय लाबोलाय खालामो बालि बायदिसिना ट्रेक्टरजों लाबोयो गिबियावनो गासैबो खुलुमहरनाय जाग्रोबाय दिनै नैथि सान माने दिनै जोबथा जागोन जोबथायाव मा खालामनो हागोन मा खालामनो हाया बेखौथ' मिथिलानो स' दायो आं रेडि जाजोब्बाय आरोना ट्रेडिसनेल बर'नि ड्रेस आं देखायगोन दायो
रेडि जाबाय दायो थांनोसै गामिनि प्रग्राम नालाय एसे देलायनानैथ' थांथारनांखागोन नङा होमबा बेलेगाव जुदि देलायना थांनो हायोबा गामियाव देलायना थांथारनांगोन स' बिनिखाय थांनोसै आरोना थ' बिजा खोनाखादो बेकग्राउन्ड साउन्ड फैखादो खाथियावनो आरोना जाहा न'नि खाथियावनो जाखायो माइनाव आफादनि आफादगिरि बिथां उर्मिला बर' बिथांखौ दान्दिसे सम सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय खायफा सेफायदों खायफाया माने जायबा माने माबा आरो थार माने जाय मोसाग्रा जिथुनाखि माबा एखे दैबाना बेफोर टिभिया खिन्थु मोनसे खोथा बेयाव जाबाय बे दैमाजि माजगाव माजलसुबा बे बिजागाले माखासे गामि आरोखि बियो माने रंजालि बैसागु फाथिनायाखै बिथांमोन अखा बोथोरावहा माने बे आलारि जादों दा फारसे मा जाबाय खारायनो थाखाय अखा गैयालाय हेलौ जा अनजालु बागै फैनांगौ अनजालु बर' नों फैदो एसे फैदो माबादो फै Akhir komna boleh nenggo. Jangan jadi koreografer pokoknya kami ini. बिदिनो जोबां जाबाय दसे उनाव सिंगार थिखांसिगोन भिडिअखौ देखायजोबनो हायासै माने खामानि बेस्थ' थानो गोनां जाबाय नालाय बेनिखाय स' नायलांदो गाइस बैसागो मोसानो थांगासिनो मोसानाय बैसागो मागिनाय बैसागो मागिनाय होनना बुंनांगोन मोसानो मोनाखै आं माने मादाल नामै नामै सेस जाबाय